बे समाव बिपिएफनि दैदेनगिरि लोमस्राव दैमारिनि गोख्रों बिबुंथि। प्रमद बर'नि दैदेननाय सरकारनि समाव जेबो जौगाथाय फैयाखै, सेंग्रा सिख्लाफ्रा बेखारनिफ्राय बेखारसिन जाबाय। बे गोख्रों अजदखौ खालामदों बिपिएफनि बारग' मावफुं सोद्रोमा लोमस्राव दैमारिया। बिथाङा बुंबावदों, थांनाय 2.25 बोसोराव प्रमद बर'नि सरकारा साख्रि बाख्रिनि जेबो एडभार्टाइज होनायखौ नुवाखै। दिनै बाक्सा जिल्लानि सालबारि जिल्ला इयुथ मावख' बिपिएफआ सानसेनि हाबाफारिजों खुंनाय मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बारग' मावफुं सोद्रोमा लोमसाव दैमारिया बे गोख्रों अजदखौ खालामो। बिथां लोमसाव दैमारिया बुंबावदों, इउपिपिएलआ गावसोरनि दोलोआव थगायनानै बिपिएफनि सोद्रोमाफोरखौ हाबदों होननानै बुंगासिनो, नाथाय बिपिएफनि दोलोनि सासेबो मावथिफ्रा इउपिपिएल दोलोआव जयेन जायाखै होननानै रोखा खालामो बिथां लोमसाव दैमारिया। जोबोर मोजां जादों। माने जोंना संबिधाननि मथे 3 इयार्समोन ना, 3 बोसोर। दा 3 बोसोरनि उनाव जोंहा गोदान मोनसे बडि फैगोन आरो बे गोदान बडि फैनायाबो सिगांनि बायदिनो स्ट्रं जागोन, जों बेखौ आसा खालामदों। रावबो बिदि गैया। बिसोर गोबां माने बिदि माबाखौ दुइ नम्बरि खालामनानै बिदि बिपिएफनिफ्राय इउपिपिएलाव थांदों होननानै होनदों। बरन्स इउपिपिएलनिफ्राय गोबां मानसि फैदों जोंनियाव, गोबां मानसि दासिम बिपिएफआव माने हाबफैदों। ओमफ्राय जों आसा खालामदों, बिथांमोननि जिथु फैलार 2.5 बोसोराव फैलार जानायनि थाखाय जोंना मा खोनानो इउपिपिएल दोलोनि गोबां सोद्रोमाफ्रा, बिथांमोनाबो सानना हनो हानाय मानसि दं, गोरों गोरा दं, बिथांमोना दिनै बुजिनो हाबाय, प्रमद बर' सरकारनि दिनाव बिटिसि ओनसोलाव जेबो उन्नयन जायाखै, सेंग्रा सिख्लाफ्रा बेखारनिफ्राय बेखारसिन जाबाय, रावबो साख्रि बाख्रि मोननो हायाखै। दिनै बे माने 2.5 बोसोराव मा मा डिपार्टमेन्टआव बिथाङा जे एडभार्टाइसमेन्ट होखो, जों खुनु बेखौ नुवाखै दिनैसिम। दा ओंखायनो गोरों लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै बे सरकारखौ गाज्रि मोननानै जोंजों बिपिएफजों फैनो थाखाय रेडि जानानै दं, समाव फैगोन। जोङो सोब माने जों ग्रासरुट लेभेलनिफ्राय नै बुथ कमिटिनिफ्राय लाफानानै प्राइमारि कमिटि जोङो लाफानानै आरो जोङो मोनफ्रोमबो जाथि गोष्टिफोरखौ नायनानै जोङो दिनै सेल दादों, जेरै माइनरिटि सेल, ओमफ्राय आदिबासि सेल, गुरखा सेल। दा बिदि सेल दानानै जोङो माने बिथांमोननिफ्राय जोंनि पार्टियाव गोबां बाहागो मोनगोन, जों बेखौ आसा खालामनाय जादों।